निस्सय गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंखौबो खाथिनिब्लाबो बावगारनानै थायाखै बेबायदिनो बेवहाय लोगो लानो थाखाय लिंहरदों आं थारैनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों बेनो आरो ओरैनो नोंथांखौ दोंसे मेथाइ खनहोखो बेवहाय आं जेब्ला अपेनिं जादों फार्स्टआवहाय बे समाव आं दोंसे मेथाइ खनफैदों आरो दिनै फाइनाल बे दिनैनि दिनावबो आं मोनसे मेथाइ खननाय जाबाय आरो दिनैहाय स्पेसियलि आं स्पर्ट्स रिलेटेड मेथाइखौ आं जेरैबायदि मेथाइ नांगौ बिदि बानायनानै लाबोयो ट्रेकजों बानायनानै लाबोनानै खनफैयो आं दिनै स्पर्ट्सनि मेथाइ खनफैदों गोदान मेथाइ दिहुननायनि सायाव उननि समाव माबायदि थिरांथा लागासिनो मेथाइखौ जों दिहुनगासिनो दङ माखासे प्रजेक्टफोर दङ फैगासिनो दङ ख्रिस्टमासनि प्रजेक्ट दङ आरो बेबायदिनो हारिमायारि मेथाइफोर बिदिनो इडुकेसनखौ लानानै दिहुननाय मेथाइफोर माने गुबुनखौ एनकारेज होनाय थुलुंगा होनाय बेफोरबायदि माखासे जोंनि ससाइटियाव जाय मेथाइफोरा जोंखौहाय एनकारेज खालामो मोनसे प्लेटफर्माव लांनो थाखाय बेबायदि माखासे लिरिक्सफोरजों माने टिउनफोरजों लानानै जों मेथाइखौ दिहुनलांनो आखायाव लागासिनो दङ आरो जों स्पेसियलि जोंनि जेनाखि फिसा सेटआप दङ बेयाव जों बानायगासिनो दं आरो मा मेथाइ खनहोखो मा बुंदों नोंथांखौ मा मेथाइ खनहोखो दिनैहाय दिनै आं दोंसेल' मेथाइ खनदों बियो गेलेगिरिफोरनि सायाव लानानै सुजुनाय मेथाइ आरो नायगिरिफोर आरो लोगोसे जाय बिथांमोना गेदेमा बिथांमोना जोंनोथ' सापर्ट होनो मानसि नांगोन ना जेन'बा जोंनि गेजेराव गोबां गेदेमाफोर दङ बिथांमोनखौबो आं बे मेथाइनि दारैनो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे गेलेनाय बिथिङावहाय बिथांमोना जाहाथे गोसो होनानै जाहाथे जोंनि इयुथ्सफोरखौहाय लाइमोनफोरखौ सापर्ट होयो बेबायदि मेथाइखौ लानानै आं फैदोंमोन आरो बे मेथाइखौ आं खनफैयो नोंथाङा खनगिरि हिसाबै नोंथांनि मोनसे फेभरेट मेथाइ थानो हागौ गुसुं खननो हागोन नामा रायजोफोरनि थाखाय फेभराइट मेथाइ होनोब्लाथ' बेबायदि फेभराइट आं दिनैसिमाव बेबायदि मेथाइ गैया एक्सुवेलि जिखुनु हक दहाय खननायखौनो अके लाइमोनफोर गोसो हो गेलेनाया जिउनि मोनसे गोजोननाय रंजानाय लाबोयो खौसेथिखौ